बाक्सा जिल्ला रुपुहियाव रुपुहि दुर्गा मन्दिरनि दरखं मोखाङाव बर' बिजों सान फालिदों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय रुपुहि दुर्गा मन्दिरनि दरखं मोखाङाव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफाद, रुपुहि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव 18 मे बर' बिजों सानखौ सानसेनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै खुंफुंनाय जादों। बे खुंफुंनायावनो फुंबिलिनि समाव फिरफिला बिरहोनाय आरो बिबार बावनायनिफ्राय जागायनानै बायदि हाबाफारि, बिफां गायनाय लोगोसे गुन गोनां सोलोंथाइ होनायाव बर' बिजों बे आयदानि सायाव गुवार आरो गोथौवै सावरायलायनाय जायो। बे सावरायमेल हाबाफारियावनो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफाद, रुपुहि गुदि बर' थुनलाइ आफादनि गासै दैदेनगिरि मावथि बिथांमोन लोगोसे ओनसोलनि साननो हनो गोरों गुन गोनां सुबुंफोराबो बे मेहेरगोनां हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। आं बड'लेण्ड बुब्लिनसिम आंनिफ्राय गाहाम हामलायनाय आं जासिहरबाय। दिनै जोंहा बर'नि थाखाय जोबोद रंजानाय सान एक्चुअलि दिनै बर' बिजों सान जों गासैबो मिथिगौ 1963 मायथाइनि दिनैनि बे 18 मे दिनैनि सानावनो जों माने बर' बिजोंखौ जों गिबिसिन जों बाहायदोंमोन। नैबे लेखायैनो जों दिनै बर' बिजों फरायनो मोनदों। दिनै जोंनि बर' बिजोङा गोबां दावगालांबाय, नोंथांमोना मोजाङै मिथिखागौ। जा हक नैबेयाव लोब्बा लाखिनानै बिथांमोना नैबे सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफाद लोगोसेनो नैबे रुपुहि दख'रा बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव बिथांमोना दिनै मोनसे मोजां मेहेरगोनां मोनसे प्रग्राम लादों बर' बिजोंखौ नोजोर होनानै। बेहाय बायदि बायदि बिथांमोना बिफां गायनाय बा मुंख्लंनो मान होनाय बा सावरायमेल बिथांमोना लादों। बेवहाय जोंहा बे रुपुहि आन्सलिक दख'रा एबसुनि बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लादों मैखोमै, आरोबाव रुपुहि आन्सलिक आबुफनि बिबानगिरि बिथांमोनाबो मैखोमै बाहागो लादों आरो गोबां स्टुडेन्टफोराबो बाहागो लादों। जा हक बेनि गेजेराव बिथांमोना जि बिफां गायनाय हाबाफारि बेवहाय आंखौ बिथांमोना हांख्रायहरदोंमोन बिफां फुलि गायनो थाखाय। आं बेवहाय बिफां फुलि गायफैदों। नैबे जि बिफां फुलि गायनाय प्रग्राम बेखौ लाफानायनि थाखाय आं बिथांमोननो जोबोद रोजा रोजा साबायखर होदों। बिथांमोना जानांगौ नोजोर होदों दिनैनि समाव दिनैनि बुब्लियाव फांसे बिफाङा जेसेबां मैल्य दङ। दिनै आं मोनदांदों बा जोंनि गासैबो मोनदांदों बा नैबेखौ आं बुंनो नागिरो एक्चुअलि दिनैनि समाव जिखिनि माने नांगौ बायदि माने जिखिनि अखा हानाय बेफोर नांगौ बायदि जायाखै, हाबाय थादों बा सान्दुं दुंनाया सान्दुं दुङोब्ला दुंबाय थादों आरो जिखिनि मुं मिथियै बेमार आजारफोर बारायगासिनो दङ बेफोरनि एक्चुअलि मोनफ्रोम खारनफोरानो एक्चुअलि नैबे बिफां जोबलांनायनि जाहोनावनो जादों होनना आं आसा खालामदों। बेखायनो बेफोरनिफ्राय जों बारग'नो थाखाय बे बायदि बायदि रोखोमनि बेमार आजार बायदि रोखोमनि माने इमबेलेन्स जि अखा हानाय सान्दुं दुंनाय जि बेलेन्स गैयै जालांगासिनो दङ बेफोरनिफ्राय जों एकमात्र बासायनो थाखाय जों बिफां लाइफां गायनांगोन। बेखौनो आं आसा खालामदों नैबे बर' बिजों मेनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे माने मेसेज होनो नागिरो जे बिफां लाइफां गैयाब्ला जों नैबे बुहुमाव थांना थानो हानाय नङा बा गोब्राब जागोन। बेखौ नोजोर होनानै जों साफ्रोमबो बिफां लाइफां धंख' खालामनायनि सिगाङावनो जों बिफां लाइफां गायनांगौ बा गायथारनांगौ। बेखौ आङो नैबे दिनैनि गोथार सानाव आं मेसेज होनो लुबैयो। 18 मे बर' बिजों सान दिनै जों सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादा रुपुहि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव 59थि बर' बिजों सानखौ जोङो फालिनो लादों आरो बेयाव जोङो बे बर' बिजों सानजों लोब्बा लाखिनानै गुन गोनां सोलोंथाइ होनायाव बर' बिजोंनि सोलोंथाइ बेबायदि जों सावरायनाय मोनसे सावरायमेल लादों। आं सानो बर' बिजोङा गुबुन गुबुन बिजोंनि उन नङा बा गाहायाव नङा। बेखायनो जाहाथे जोंनि बर' रायजो राजाया गाव गावनि गथ' गथायखौ बर' बिजोंनि गेजेरजों सोलोंथाइ होनो बयबो नाजायो, बेखौनो आं खावलायो। आङो बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनाय हाबाफारि थांबाय। मुंख्लंफोर रुंसारिफोर बिथांमोननि मुङै आलारि बाथि फोजोंनाय बिबार बावनाय बे हाबाफारि थांबाय। लोगोसे जोङो बिफां गायनाय बे हाबाफारिखौबो लादों। बिनि उनावनो आरोबाव नैबे जौस्राङाव जोंनि 26 नं सालबारि बियाब
नि MCLA बिथां जय मुसाहारिखौ बे रुंसारिफोरनि मुङै आलारि बाथि फोजोंनो आलासि महरै हाबाफारि लादोंमोन बिथाङा बेखौ मावफुंबाय आरो लोगोसे दा सावराय मेला सोलिगासिनो दं महरै जों गाहायै फुंखा सुबुं महरै बर' थुनलाइ आफादनिनो सासे नेहाथारि बिथां हरेस्वर नार्जारि सारखौ जों हांख्रायना लाबोदों आरो जोंनि लोगोसे दंफायो बर' थुनलाइ आफादनिनो लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारी बिथाङाबो दङ बाक्सा IS नि IS बिथां भबेन देउरिखौबो जों हांख्रायदों बिथाङा एंगार हायै जाहोनाव नुजाफैनो हायासै थेवबो जोंनि जि हाबाफारि बेयो मोजाङैनो मोजां जाफुंलांगोन जों उन्दै उन्दै गथ'फोरनो 18 मेनि जि मेसेज बे मेसेजखौ बे फुंखा सुबुं बिथांमोननि गेजेरजों होनो हागोन होननानै मिजिंथिदों नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC बेंक PO बेंक क्लार्क बेंक SO UPSC FSC डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स AAO ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360